खुलुमबाय। दिनै जों माखासे फिथाइ सामथाइनि मुंफोरखौ इंराजियाव सोलोंगोन। Today we will learn name of some fruits in English as well as in Bodo. दे बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै। मेंग', मेंग' माने थाइजौ, थाइजौ। एपोल, एपोल माने आपेल, आपेल। अरेन्ज, अरेन्ज माने कमला, कमला। पाइनापोल, पाइनापोल माने रैमालि, रैमालि। गुवाभा, गुवाभा माने सुमफ्राम, सुमफ्राम। पापाया, पापाया माने मुदुफुल, मुदुफुल। कक'नाट, कक'नाट माने नालेंखर, नालेंखर। स्टार फ्रुट, स्टार फ्रुट माने खामब्रेंगा, खामब्रेंगा। उड एपोल, उड एपोल माने बेहेल, बेहेल। कास्टार्ड एपोल, कास्टार्ड एपोल माने बालाम, बालाम। अलिभ, अलिभ माने जलफि, जलफि। ग्रेप्स, ग्रेप्स माने आंगुर, आंगुर। पमेग्रेनेट, पमेग्रेनेट माने दालिम, दालिम। वाटारमेलन, वाटारमेलन माने खोरोमजा एबा खेरमुजा, खोरोमजा एबा खेरमुजा। लेमन, लेमन माने नारें, नारें। लिचि, लिचि माने लिसु, लिसु। जैकफ्रुट, जैकफ्रुट माने खान्थाल, खान्थाल। तामारिन, तामारिन माने थिंख्लां, थिंख्लां। दे बिदिब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै। गोजोन्थों।